नॉर्थ ईस्ट स्पोर्ट्स एसोसिएशन नि जिनि मिस्टर जॉन खरसिंग तै गौतम मल्लिक तै बनी लगिसं हाय और जिनि स्पोर्ट्स नि जिनि डेवलपमेंट खालायनो बागै जिनि बुबाग्रा नायकल फांबाय जिनि एडिसे आमसायो जिनि यूथ रंनो स्पोर्ट्स नि प्लेटफॉर्म तुबै जों बन कैरियर सामना बागै बेलेकन साकथारि दंगो आम हाकेना तिनि स्टेडियम रगो जिनि जोडो हॉल रगो जिनि क्रिकेट स्टेडियम खालायनो बागै रगो जों दिनि जिनि एडिसे एबा जिनि खुमलुं आमसे जों जागा जागा थाइगुरि नेलेखा बसकां जराव बुबाग्रानि चाइतमोन बिसिंतै जों गोबां मा जिनि ओलंपिकआव जों जिनि प्लेयार्स रहाय माने जों खाखलाय जों इनिशिएटिव नाय दंगो अम हाकेना जिनि बुंजाराव जिनि जत आमसायनि जिनि आदम समायखले जों दिनि विजिट खालायखा जिनि मिस्टर जॉन खरसिंग दिनि नॉर्थ ईस्ट स्पोर्ट्स एसोसिएशन नि जनरल सेक्रेटरी अम हाके जों ब गाइड खायका गोबां मा जिनि आमसायनो ब बेलेकना जाजागला खातांकै जिनि एरोप्लेन एरिया मा खासी हिल रगो मेघालय जे ग्राउंड तंमानि हिल एरिया तान तानिस मा खलायो पियाबो नंगर के बेलेकनो जा काम बेलेकन डेवलपमेंट खालाय तंगिनि बो बेलेकनो खातुं जाका हायनो जराव जों बचिनि एडिसि आमचाइनि जिनि तिप्रासारंनो ओलंपिको जों नुगदा मुसुंगु अमायखन जिनि बुबाग्रा बेलेकन चाइतुबै दङ जों स्पोर्ट्स नि फिल्ड जों तेबो डेवलपमेंट खायो जिनि थिनां एबा जिनि फ्यूचर नि जिनि सिक्ला चालेनो जों फ्यूचर एबा कैरियर सामना बगै जों चाइतलाय दं हामबाय